बेखायनो हरा होनखादोंमोनलै आं गारिखौ बे खर' गाज्रिखा मानसियानो बे फाग्ला फुंनिफ्रायनो लोंबाय थाग्रा मानसि बे गथ'लाय मानो हरनांगौ आंला ना खर' बे मा नों एमसि लांनांगौ बे आंनावबो सोङाखै डाइरेक्ट साबिया लानानै थांबाय जाबाय दे आदा जाबाय जाबाय औ बाजै उन्दैनाव लोंफिननायखौ बबेनिफ्राय बावनो सिरि लांफैदा मोजां ना मोजां आंबो नै थांखुलायदोंमोन आं मा जाखोथाय आंहा थांखु जायाबानो थांनो हाला ओंखाम जाखांबाबो नांगौ आरो उन्दुनायाव मा जाखोथाय सिखारबानो नांगौ हासुनो सिखारबानो आरो फुङाव मा जाना खालामना लाखो आङो बेखौ जायाबानो खिनोनो ओंखारला गारगौ खालामना लाबाय आङो ओरैनो नांगौ मानसियाव दाम फैदो मोनबा गाहाम सिगौ आं दा आरो जालांनो हाला सिगारेट खुबा गाहाम दानि सिगारेट लोंनायनि सिगां नांगौ मा खालामबाय थादों नोंलाय गेम गेलेनांगौसो मा गेम गेलेबावनालाय आजिखालि फेसबुकआ मा जालांखो नै सोरनिबा भाइरेल जालांबाय नै आयौ माथो गोगोम सेक्सि हरजों ना नों सिनायो नामा आं एसे सिनायनाय मोनदों गामि खाथिनिनो आंनि हर दाहाय माबाखौ खर'खौ मोजां राव गैया फावथिना जाबाय द्रामायानो मा जाफैदों मालायनि सिथ्लायाव मा बेरे फुंजानि दावराव दावसि बेलाय मा जाफैदोंसो होनदों नोङो लाजिया नोङो फिसा सासे थाखानानै आंनि फिसायनाव बेबायदि फन हरबाय थानो नोंनि फिसायासो आंनि खाथियाव फैदों आं बेखौ लिरनानै लाबाखा मिथिबाय बेबा गुन्दाखा आरो नोंबो बाजारिसो नोंबो दा होलायबाय थागोन आङो आयाव मा जानांगौमोन मा जादों नै फिसा सासे थाखानानै आंनि फिसायनाव फन हरबाय थायो नंनायनि मा खोथा हरबाय थायो बियो गावनि फिसायानो आंनि खाथियाव फैदों मा खालायनांगौ आं गरायनानै लायाखै हामा बाजाय आब'मोन हामा गाज्रि होननो हामा My God. नोंथांमोन नोंसोर बाहाय मा नाटक खालामगासिनो दं फालाय माबायदि लामानि थुनफावथाय आदसा नोंथां जोङो महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै जोङो लामानि थुनफावथाय बेवहाय दिन्थिगासिनो दङ माबायदि महात्मा गान्धीनि आदर्श नोंथाङा बेवहाय नोंथाङा बेयाव नायनानै बुजिनायसाय नों मा नुदों आदसा बिदि नङा होमबा थारमाने बियो गाज्रिखौ दाखोनासं औ नोंथां आरो नैबेयो गाज्रि दाखु आरो नैबेयो गाज्रि जानाय थामहिनबा महात्मा गान्धीनि आदर्श बायदियै जों बेखौनो बुजिनांसिगोन नङा होमबा जे बुरा मत बोलो बुरा मत देखो आरो बुरा मत सुनो नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन लानांसिगोन जे बिथांमोना दिनैनि बे लामानि थुनफावथाय बानायनायाव जे जोंखौ गावसिनि बे नाटकनि गेजेरजों बुजायलांबाय नाथाय नोंथां आंहा मोनसे सोंथि जादों जे नोंथांमोननि बे देखायनायाव जे जोङो जुदि नोंथांमोननि बे आदर्शखौ लानानै जों थांबाय थायोब्ला जे जोंनि बे खाथि खाला जाबोर जाथोर गारनाय लामाफ्राव डास्टबिन दङ बे डास्टबिन गोनाङावबो जों गारालासिनो साखाथिनि बबेबा जाम्फै दैमा दैसायाव जों मैला जाबोर जाथोरखौ गारो अब्ला जों बेखौ नायनानै थागोन नामा आरो बिनि अनगाबो जों नोंथांमोननि नाटकआव दासिम नुनो थांदों जे गावजों गाव नांलाय खमलाय जानाय सोरबा सासे फिसायखौ लानानैनो
भिडिअफ्रा सिगारेट सोबनाय थांखु जानाय बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ नुनानै जुदि जोंनि समाजा बादा होआब्ला जों बेफोरखौ नायनानै थानो हागोन नामा? अब्ला नोंथाङा मा बुंगोन बिनि सायाव? थारैनो नोंथाङा सैथो बाथ्राखौनो बुंदों। बाथ्रायाथ' जोबोद साननो गोनां जाबायना नोंथां। जोङो थारैनो समाजनि बेरेखा बेफोर हाबाफोरखौ नायनानै जोङो सिरि थानो नाङा आरो बे आबहावा फोजोबस्रांग्रा आरो आबहावा गुबुंले खालामग्रा बेफोरखौ नुनानैबो नुयै बायदि सिरि थानायाथ' गाज्रिसिनबावसो नोंथां। थारैनो बेफोरो जों रोंखा राखा आरो लेखा गोरोंफोर बेफोरनिनो जोङो गाहाय आखु। बेनिखायनो जोङो इयुन जोलैफोरनो बेफोर गासैबो आबहावानि जेंना आरो गासैबो समाजनि जेंना बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जोङो गासैबो रोंखा राखा जानानै बयबो सोलोंनो नांगोन आरो इयुन जोलैनो बेखौ जों फोरोंलांथारनांगोन। अब्लाथ' नोंथाङा थिगखौनो बुंदों। अब्ला जों दा मा खालामनो गाहाम जागोन? बेनिखायनो जोङो मोनसेल' राहा, जोङो जेब्लायबो महात्मा गान्धीनि आदर्शजों जोङो जेब्लायबो सोलिलांनांगोन। बेनिखायनो आङो रायजो राजाफोरखौ गासैखौबो खावलायनो सानो, बै जों महात्मा गान्धीनि आदर्शजों जोङो अरायबो समाजाव गोजोन सान्थि थांनानै थानि। दे बिदिब्ला महात्मा गान्धीनि आदर्शखौ लानानै जोङो बोसोन लानि। बयबो फैदो। जागोन, फै जों बयबो बोसोन लानि। जों दिनैनि सानखौ भारत हादरनि बिफा महात्मा गान्धीनि मुङै बरायनानै बिथांनि सानखौ गाज्रि दानाय, गाज्रि दाबुं, गाज्रि दाखोनासं बेफोरखौ बोजबना लानि आरो लोगोसे गासै मुलुगावनो साखोन सिखोनै गोथार आबहावा दानि। गान्धी जयन्तीनि जय! गान्धी जयन्तीनि जय! गान्धी जयन्तीनि जय! एसेनोसै।